थांनाय हरनि 2:30 बे थाइसुगुरि गामिनि दिलीप ब्रह्म बिथांनि न'आव फोनो थाखाय खोथिया जोलै दोननायखौ हरनि 2:30 जाफैदोंमोन। दा बे जाफैनायाव खाथि खालानि रायजो राजाजों लोगोसे जोंहा सरकारि गावबुरा रत्नेश्वर बसुमतारियाबो बे मैदेरखौ बे जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय होहरदोंमोन। दा होनाय समावनो बे घटनाया जानानै थांबाय। खोब दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो दानिल' बाथ्रा नङा। मथा मथि जेब्ला नेशनेल पार्कखौ फोसावनाय लोगो लोगो रायमना नेशनेल पार्कखौ फोसावनाय लोगो लोगो बे घटनाया जाबाय थादों। बावैसो नै दुम्ब्रुगुरि गामियावबो बोसोरसे बोसोरनैनि सिगां सासे लाइमोन गथ' फरायफुनाय गथ'खौबो बिब्दिनो न'आव फैनानै न'नि आबाद खेथि जानायाव होनायाव गथ'खौ गाज्रि रोखोमै मा होनो बुथारलांदों। थिग दिनैबो बे घटनाया जानानै थांबाय। आं सानो बे जोंनि सारा मैनागुरि बा गङिया ओनसोलाव दा गिबि जोङो बे जायगायावनो जोनोम मोननाय, बै समाव नेशनेल पार्क जायै समाव बेफोरबायदि घटनाया जाफेराखैमोन, जों नुबोफेराखैमोन। नाथायबा नेशनेल पार्क जानाय लोगो लोगो जिब जुनार बिफां लाइफांखौ होबथानायाव दिनै जोङो जोंनि जे सुबुं जिउमाखौ रैखा खालामनो जोङो जेबो खाबु मोना जाबाय। खालि बिफां लाइफां जिब जुनारखौल' रैखा खालामनाय जायो। दा बेखायनो आं बुंनो सानो जे जोंनि BTC गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ दा जोंखौ बिफां लाइफां जिब जुनारजों रैखा खालामनायजों लोगोसे जों सुबुं माहारिखौबो रैखा खालामनो थाखाय जथेस्थ' जोंनि रैखाथिखौ जोंनो नांगौ। माने बेजों लोगोसे जोङो आबाद खेथि मावनानैसो जों थांनानै थायो। बे हिसाबै जों आबाद खेथि रैखाथि नांगौ, जिउनि रैखाथि नांगौ। बेनिखायनो आं आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टखौ खावलायो, बिथांमोनहा गोख्रों बे जोंनि नेशनेल पार्कआव जोंनो मा रोखोम सुबिदा हायो बे सुबिदाखौ इमिडियेट खालामनानै होनांगौ होननानै आं सानो। फेनसिं दंना गैया? फेनसिंआ बुंनो थाङोब्ला ब्रह्मपुरनिफ्राय नैबे थाइसुगुरिसिमल' जादों। बेनिफ्राय दोहोनगुरि एरिया फेनसिं गैया। बेनिखायनो बे हाग्रानि जिब जुनारफ्रा बे दोहोनगुरि एरियानिफ्राय बारबोनानै गोबां बे मैनागुरि ओनसोलाव हाबनानै बिदिनो खेथि आरो सुबुंनि सायाव हामला सोमजिबाय थायो। रुंसारि जानाय बे रत्नेश्वर बसुमतारिया आंनि मिथिनायाव बिथांनि बैसोआ 52 बोसोर बैसोनिमोन। फरेस्टफ्रा फैना फैयाखै? बे समाव फरेस्टफ्रा फैयाखै जाहैबाय आंनि मिथिनायाव। बिथांमोना जाथाय जाखांनायनि उनावसो फैयो। आरो आङो जेब्लायबो आं मिथिनो मोनो, आंबो बे ओनसोलनि सुबुं हिसाबै बिथांमोना जाथाय जानाय समाव सौफैया, जेब्ला जाथाया जाखाङो बेनि उनावसो सौफैयो। नाथाय जाथाय जाखांनायनि उनाव सौफैनानै मा जानो? जोंनि रैखाथियाथ' जाथाय जानायनि सिगां नांगौ। आं बेखौ बिथांमोन फरेस्टखौबो आं खावलायो जे बिथांमोना जेब्ला हाग्रानि जिब जुनारा फैयो अब्ला बिथांमोनखौ जों खावलायहरो, बिथांमोनहा थि समाव नुजाफैया आरो रैखाथि होफैया। आरो बिथांमोनखौ खावलायो जे बिथांमोना जे समाव जों खबर होयो बे समावनो बिथांमोना थि समाव नुजाफैनानै रैखाथि होफैनांगौ। अब्लासो जोङो रैखाखौ मोनगोन होननानै आं सानो। फरेस्ट डिपार्टमेन्टनाव मा खावलायगोन? आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायो जे बिथांमोनहा दिनै नेशनेल पार्कखौ रैखाथि लुगैदोंब्ला बिथांमोना जथेस्थ' सान हर मोजां रोखोम डिउटिखौ गावबा गाव डिउटिखौ खालामनांगोन। आरो जोंनि आबाद खेथिजों लोगोसे जोंनि जिउ रैखा मोननायनि थाखाय बिथांमोनहा जेब्लायबो बे हाबायाव नांथाबजों लोगोसे आं बेखौनो खावलायो। दा बिथांमोनहा न'खराव रावबो गैया, दा अनजालि बिसि थालांबाय आरो बेहा सासे फिसाला दङ, बिहामजो सासे दङ। दा बे थैनाय न'खरनो आङो बेखौनो खावलायो BTC गभर्नमेन्ट जे फरेस्टनि EM बिथां फानिराम ब्रह्म बिथाङा जथेस्थ' बिथांनो दिनै सरकारि अनसुंथाइ होनांगोन। बियो साख्रि नङाब्लाबो माबा मोनसे थांना थानायनि राहाखौ बिथांमोननो जथेस्थ' होथारनांगोन होननानै आं सानो।